डिमाकुसि हालामनि सोलोंसाफोरनि थाखाय डिमाकुसि दखरा एबसुआ जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखांहोनाय हाबाफारि बानजायदों। गाहाय आलासि बेहेरगाव महकुमा बेंगिरि रिंखां मुसाहारि बिथांखौ हांख्रायनानै सोलोंसाफोरनि थाखाय गुवारै जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखांहोनाय आयदानि सायाव बिबुंथि लाखिहोयो। सोलोंथाइनि सायाव बिथा खालामनानै थांना थानायाव गावखौ माबोरै जाफुंसार सुबुं खालामगोन बेनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो रिंखां मुसाहारिया। दानि जौगालु आरो बादायारि मुगायाव गोजौ सोलोंथाइ लानोब्ला सासे फरायसाया माबोरै गावखौ दैदेनगोन आरो गावनि जिउ राहाखौ बोरै दागोन बेनि सायाव गोथौयै फोरमायनायजों बिबुंथि लाखियो बेहेरगाव महकुमा बेंगिरि रिंखां मुसाहारिया। उदालगुरि जिल्ला एबसुनि नेहाथारि बाबुल बर'आ हाबाफारिखौ बेखेवनानै होनायाव गाहाय आलासि रिंखां मुसाहारि, डिमाकुसि दखरा एबसुनि आफादगिरि बलराम बर' आरो गोबां दैदेनगिरि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। खुलुमबाय। डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बानजायनायाव दिनै जोङो जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखांनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। स्पेसियेलि जायफोरा मेट्रिक आनजाद लिरखांबाय आरो हायार सेकेन्डारि आनजाद लिरखांबाय, लोगोसेनो थाखो 10 फरायबाय थानाय फरायसाफोर आरो डिग्री फरायबाय थानाय फरायसाफोरखौ लानानै जोङो दिनै नैबे डिमाकुसिनि ABSTG बिल्डिंआव केरियार काउन्सिलिं काम मटिभेसन बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायदोंमोन जोंनि बेहेरगाव साब डिभिजननि मानाव गेदेर SDO सार बिथां रिंखां मुसाहारि, आरो बिथाङा जोंनि गेजेराव फैदों जोंनि हांख्रायनाय बायदि, आरो बिथाङा फरायसाफोरजों खमैबो 2 घन्टासिम बिथाङा सावरायलांदों। जों जोबोद गोजोनदों। आरोबाव जोङो हांख्रायदोंमोन जोंनि डिमाकुसिनिनो रायपुर NIT निफ्राय BTech पास खालामनाय आरो थांनाय APC आनजादाव बिथाङा प्रिलिम्स मेन्स पास खालामदोंमोन, नाथाय भाइभायाव बिथाङा थालांदों आरो बिथांखौ जोङो दिनै बेहाय हांख्रायदोंमोन आरो बिथाङा जोंनि गेजेराव फैदों आरो बिथाङाबो फरायसाफोरजों सावरायदों। आरो बिथांजों लोगोसे दिनैनि नैबे हाबाफारिखौनो बेखेवनानै होनो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिथां सोलोंथाइ नेहाथारि जों बिथांखौ हांख्रायदोंमोन आरो बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै दिनैनि मेलखौ बा हाबाफारिखौ बेखेवनानै होदों। साबायखर बावहरदों जोङो साफ्रोमबो बाहागो लानो हानाय जोंनि हांख्रायजानाय आलासिफोर, लोगोसेनो फरायसाफोर आरो बिथांमोननि बिमा बिफा जाय बिथांमोना दिनैनि नैबे हाबाफारियाव लोब लोब फैनानै जोंखौ मदद खालामफैबाय। बिनि थाखाय जोङो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिहरो। बेबायदि हाबाफारिखौथ' सेनेरेल खालामना लाबोबाय थादों। बिनि फिथाइया हालामाव माबायदि? मा होनदोंमोन? बिनि फिथाइया माबायदि गोहोम गोलैदों? डिमाकुसि हिसाबै जुदि जों नायोब्ला डिमाकुसियाथ' मोनसे समाव ओरैबायदि एरियामोन जाय एरियायाव जोङो मा होनना बुंगोन फार्स्ट डिभिजन फरायसा बिदि जों मोननो थाङामोन, आरो बिदिनो इन्जिनियार डक्टर बा मोजां मोजां बेबायदि मा होनना बुंगोन बेखौ प्रफेसन लाइनाव जोङो बेबायदि फरायसा मोननो हायामोन। नाथाय आथिखालाव जुदि नायोबा डिमाकुसि हिसाबै गमामायैनो सोलायनाया फैदों होननानै जोङो सानो। दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मिशनफोरखौ बिथा खालामनानै डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादाबो थांनाय माखासे समाव गुबुन गुबुन एडुकेसननि बेलायाव खामानि लाबोदों। बिदिनो केरियार काउन्सिलिं हाबाफारि, मटिभेसन हाबाफारि, एखनबा थाखो 10 फरायसाफोरनि थाखाय कचिं क्लास, स्पेसियेल क्लास नैफोरबायदि हाबाफारिफोरखौ लाबोबाय थानाय जादों। आरो बेफोरखौ नोजोर होयोबा गमामायैनो डिमाकुसियाव एसे सोलायनाया फैदों, जों बेखौ हमनो हायो। आथिखालाव जुदि जों नायोबा डिमाकुसियाव MBBS पास खालामनाय आरो MBBS पारसुआर जों फरायसाफोर बिदि जोङो मोननो हादों। इन्जिनियार पास खालामनाय फरायसाफोर मोननो हाबाय। इभेन NDA आर्मि बे लाइनावबो फरायनाय जोङो बेबायदि फरायसाफोर जोङो मोननो हादों। आरो बेफोरखौ जुदि नायोबा गमामायैनो डिमाकुसिया सिगांनि कम्पेरिजनाव आथिखालाव एसेबाबो सोलायदों। आरो जों जे खामानि मावदों रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब बियो गमामायैनो गोहोम खोख्लैनो हादों होननानै जों फोथायो।